कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन। आङो लाइभ भिडिअ लानानै फैनाय जालायबाय गोलाव दिननि उनावब्लाबो आरोना। थ' बोथोरा बिराद गरम ना, माथो बुंबावनो आरो बिदिनोसै। एक्सुवेलि दैज्लां बोथोरा बिदिनो थांबाय जानांगौ ना। अखा बिराद गोलाव दिन अखा हाबाय। ओरैबायदि अखायानो जोबखाया आरोना एबारावहाय। नाथाय दिनै एसे सान्दुं दुंलायबाय, जा गरम थानो हाया। अखायाव थायै थायै माने सान्दुङाव थानो हालाया जोङो, बेबायदिनो। हेल' लोगोफोर, लाइभआव फैनो हागोन दान्दिसे। बोथोरा बिराद गरमब्लाबो आङो नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लाइभआव दान्दिसे। माराम खानाय बे मेमब्रां मोखांखौ लानानै बेसेबां केमेरायाव फैबावनो। मेमब्रां मोखां, दारि सारि सिनाखै आङो नै, खखाबाव लावजोब्बाय। लाइभआव फैनो हागोन दान्दिसे, जायफ्रा इस्सा थानाय। साननैसोनि उनाव सिनथारनोसै आङो दारिखौ, दोनला आङो। बिराद दिगदार, लावफबजोबो। लाइभआव फैनो हागोन। हाय हेल' लोगोफोर, लाइभआव दान्दिसे फैलायबाय गोलाव दिननि उनाव। बिदिनोसै, बोथोरखौ माथो बुंबावनो आरोना। गरम थांनोसैलाय, थान्दा फैनोसैलाय। बुंनो थाङोब्ला थान्दा दिनानो बेस्ट ना। असान्थिलै गोलोम बोथोरा, बिराद असान्थि। कारेन्टनि प्रब्लेम, माबानि प्रब्लेम, बायदिसिना समस्या जायो। बिराद समस्या। कारेन्टआथ' जोंथिं ओरैबायदि दानो, हिसाब गैयै कारेन्ट दानो। थांलाय फैलाय बिराद समस्या। हाय हेल' लोगोफोर, लाइभआव फैनो हागोन दान्दिसे। गोलाव दिननि उनाव लाइभ भिडिअ लानानै फैनाय जालायबाय। थ' लाइभ भिडिअ फैयो आङो गोलाव दिन जाबायमोन। हेल' लोगोफोर, बोथोरा बिराद गरम दिनै। गरमब्लाबो दान्दिसे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आं। एक्सुवेलि आङो लाइभ फैनाय जाखाया, थेवबो गेजेर गेजेर बेबायदिनो माब्लाबा खनसे गाहाम बेबायदि लाइभ फैनाय जायो आरोना। हाय हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो हागोन। लाइभ भिडिअ दान्दिसे फैनाय जालायबाय। बोथोरा गरमब्लाबो आङो नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। गोलाव दिननि उनाव दान्दिसे लाइभ भिडिअ फैलायबाय। हाय हेल', कमेन्ट बक्सआव फैनो हागोन। जा गरम थांखाबाय दिनै सानसेया। बारा गोलाव खालामनो सानाखै, जास्ट दसे लाइभ खालामनानै आङो नैबे लाइभ भिडिअखौ दोनगोन आरोना। हाय हेल' लोगोफोर, माबोरै दङ कमेन्ट बक्सआव शेयार खालामहरदो। कमेन्ट्स खालामनो हागोन। हेल', कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर। हाय हेल', गोलाव दिननि उनाव दिनै फिन खेबसे फैफिनलायबाय आङो। लाइभआव दान्दिसे फैदो लोगोफोर।
Hi, hello. Live video. लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन। कमेन्ट बक्सआव फैदो दान्दिसे लोगोफोर। हाय हेल' बोथोरा बिराद गरमखा, जा गरम ना। अखा सिङाव थायै थायै सान्दुं दुंनाय लोगो लोगो जा फाटाफाटि। कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर। कमेन्ट बक्सआव फिसाब्लाबो कमेन्ट सोनानै गालांनो हागोन आरोना। गोलाव दिननि उनाव लाइभ भिडिअ आङो दिनै दान्दिसे फैलायबाय। कमेन्ट्स खालामहरदो, बिराद गरमलै दिनै बोथोरा। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। जा गरम बोथोर, माला थान्दा दिन फैबावगोन ना। कमेन्ट बक्सआव एसे कमेन्ट्स लिरनो दाबाव लोगोफोर। बारा गोलाव खालामनो सानाखै लाइभ भिडिअखौ। हाय हेल' माबोरै दं लोगोफोर, एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो। गोलाव दिननि उनाव दिनै आङो दान्दिसे नैबे लाइभ भिडिअ फैनाय जालायबाय। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव। हाय हेल' लाइभ भिडिअ दान्दिसे दिनैहाय। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो लोगोफोर। हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन। लाइभ भिडिअ। हाय हेल' कमेन्ट बक्सआव दान्दिसे फैदो लोगोफोर। कमेन्ट बक्सआव। बोथोरा गरमब्लाबो आङो दिनैहाय नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दान्दिसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन लोगोफोर। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन। हाय हेल' कमेन्ट बक्सआव एसे कमेन्ट लिरहरदो। बोथोरा बिराद गरमलै। कमेन्ट्स लिरहरनो हागोन लोगोफोर। कमेन्ट्स। हाय हेल' एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो। कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर। कमेन्ट बक्सआव। हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामदो, गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै थाबैनो ओंखारलांदो आरोना। एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल' लोगोफोर, एसे दिनै गोलाव दिननि उनाव आङो नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। एक्सुवेलि गोलाव दिन जाबायमोन।
बेबायदि लाइभ स्ट्रिम लाबोयो थ' नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन जायफ्रा गोसो थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन आरोना कमेन्ट बक्सआव लोगोफोर हाय हेल' कमेन्ट बक्सआव फैदो दान्दिसे कमेन्ट बक्सआव हेल' हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव फैदो गोलाव दिननि उनाव आङो दिनैनि बे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना लिरनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन हाय हेल' कमेन्ट बक्सआव एसे कमेन्ट लिरहरदो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन बोथोरा दिनै ओरैबायदि गरम ना जा गरम कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर हाय हेल' बबेनिफ्राय नुसनखो एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो दान्दिसे लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलांदो समाय नस्थ' बा टाइम नस्थ' खालामनानै जेबो लाब गैया ना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन हेल' हाय लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन नोंथांमोनाहाय मोजां गाज्रि सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदो आङो रिप्लाइ खालामगोन जि गोसो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स कमेन्ट बक्सआव फैनो हागोन लोगोफोर कमेन्ट बक्सआव जायफ्रा गोसो थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै थाबैनो ओंखारनां समाय नस्थ' खालामनानै लाब गैया हाय हेल' कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन लोगोफोर समायखौ ओरैनो नस्थ' खालामनो नाङा समाय नस्थ' खालामनानै लाब गैया कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन लोगोफोर लाइभ भिडिअ दान्दिसे फैबाय दिनैहाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो दाबाव हाय हेल' लाइभ भिडिअ दान्दिसे लानानै फैनाय जाबाय एक्सुवेलि आङो बारा गोलाव खालामा दे लाइभ भिडिअखौहाय थाबैनो फोजोबगोन कमेन्ट्स लिरनो हागोन लाइभ भिडिअ हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभ भिडिअ बेस्ट जाजोब्बाय जानांगौ मानसिफोराहाय थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन
कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलौ लाइभ भिडिअ लोगोफोर लाइभ भिडिअ हाय हेलौ कमेन्ट्स लाइभ भिडिअ दान्दिसे दिनैहाय लाइभ भिडिअ फैनाय जाबाय थ' लिरनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालाम हरदो लोगोफोर हाय हेलौ लाइभ भिडिअ दान्दिसे लानानै फैनाय जाबाय दिनैहाय थ' गोलाव खालामला आङो फोजोबनो सानबाय थ' बेसेबां गोबाव आरो जिरायबाय थाबावनो ना गोलाव खालामला बिदिब्ला दिनैनि लाइभ भिडिअखौ बेसेखिनियावनो एन्ड खालामनोसै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स होनानै गालांदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन लोगोफोर बारा गोलाव खालामला आङो भिडिअखौहाय बेसेखिनियावनो बिदिब्ला दोनथ'नोसै आरोना थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन नोंथांमोना कमेन्ट लिरनो हागोन थ' आङो रिप्लाइ खालामगोन बेबायदिनो आपडेट्सफोर फैनो गोनां दं माखासे थ' आपडेट्सफोरखौ होलांबाय थागोन थ' लोगोफोर बिदिब्ला गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन थ' बेबायदि कमेन्ट्सबो जेबो गैया थ' बेखायनो बांद्राय आरो बेबायदि जिरायबाय थानोबो सानाखै आरोना बरिं जायो बिसिबां आरो जिरायबाय थागोन गोलाव सम जिरायबाय हाय हेलौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांब्लानो जाबाय फिसाब्लाबो नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो 20 मिनिट्स जाबाथाय आं फोजोबनोसै बारा गोलाव खालामनो सानाखै हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स कमेन्ट्स खालामनो हागोन बेसेबां गोलाव जिरायबाय थागोन आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो दाबाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हागोन हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय
बिदिब्ला दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेसेखिनियावनो एन्ड खालामबाय। गोजोन्थों, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर।